हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बे Delaisri Mainao चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो फिन खनसे खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैनि टपिकआनो जाहैबाय पार्सेलनि आरो पार्सेल फैदोंमोन नोंथांमोना नायलांबाय थादों मा पार्सेल सफैखो दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि जों दा सालबारियाव पार्सेल लायनो थांगासिनो आरो लोगोफोर दे नायलांबाय थादो बर बाजारनिफ्राय बे जानाय ओमफ्राय हरसे गेव खालायनोसै आरो लाइटआ लगायदोंसो मामार जि नायनो लुगैथारबाय पार्सेल नायसै हे आंहा ए आदा माख्रिया दाउफोरा माबासा इ मा बुस्थु मैथाना दाउफोरा दंला Mongol straw. Ambil apa itu? Yang ini kan kau ni ke? Mongol straw lain sih. Baik, Mongol apa sih? Nak kita kuya. Kim sih mencerle? Mereka ke habis nanengnya. Kuslaya sendiri. Ayo, bisa buat mana luar? Sih, kau kan terbaik dong cuma so. Terbaik ni apa boleh buat mana tak? Panas. Sepelang apa ni malah nang bunyi berbahaya dah. Sarung nasi akan panen ni tu. Kaya. Nungnya sah, ang panen tu dah. Benar nasi sana ni, kalau nari. Ini sih sih. Ibu mesti. Maya. Nomor dia biar seks nomor dia. Delaisri. Saya izin cuma beri. Kamu guna macam apa sih tahu? Ata kema. Ailes satu nunew gaji dengan.
मस्ला आरो बिदि आं गुवाहाटियाव बायना बायदि नङा गुवाहाटियाव मोजांसिन बे अनलाइननि नङा दै अफलाइननिसो मोनबेसे मोनबायसो खम जाखो अफलाइननिसोहाय मोनसे दंबावोनलै नै आंनि माबायालाय मा सुइस ओइ प्लास्टिक मोनसे ए मा लाबोदोंनियाव ओइनो बेखौ ओइनो सिलाय सियाव माबा थांबा दसे बेयाव मेथाइ लाबाखै बावदों इउटुबारावनो बिदि नोंनियावसो माबा दङ आंहालाय मा आंहा बेखौसो नांगोनहाय एल'भेरा मोनलांफेराखै मोनलांफेरनायालाय ओमफ्राय एसे उदैफोर खालामजानो नै समफ्रें एसे गोमोन खफायाव लों खफायाव लाजिगोन माखौबा सासे मबाइलाव बिजि गस्लाया गानदो गानलाय गोथाव कम्पानियाव मोनो जेबो आंखौ दाखालिनिफ्राय नै खिनाय जानायनिफ्रायनो मेगनखौ गोथौ गोथौ नुथारो दाखालिनिफ्रायनो आं दासिम खननै जाबाय मोगथाङाव आं बिदि नुदो बायदि मोनाखै ओमफ्राय भिडिअ'आवसो सिनायदों बेलेगा होनदो आरो एसे मेगनाव एसे सोरबा बेलेगा होनदो ओमफ्राय आङो